खुलुमबाय दिनै 1 जानुवारि 2023 गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। गोदान बोसोराव जाहाथे बयनिबो जिउआव गाहाम देहा आरो जाफुंसारनायखौ मोननो हायो बेनि थाखाय आरज गाबनाय थाबाय। दानिया खौरांखौ फरायनो आखायाव लाबाय। नोंथांमोनहा खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो खौरांखौ मोजां मोनोबा शेयार खालामनानै होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया खौरांखौ खोनासंलांदो। प्रमद बर'आ बिटिसिनि मोनसेबो बिसायख'थियाव देरहानाय नङा। बिटिसि सोरखारखौ लोरबां खालामनायनि गोहोआ जोंनावबो दं होननानै बुंथिबाय अल आसाम गरखा स्टुडेन्टस इउनियना। हा हुनि मोन्थायखौ लानानै दुलाराय गरखा फरायसा आफादनि दैदेननायाव गेदेर सुबुं गौमा हाबाफारि लादों, जेराव बिथांमोनहा बिटिसि सोरखारनि हेंथायै बुंथिदों दि प्रमद बर'आ बिटिसिनि मोनसेबो बिसायख'थियाव देरहानो हानाय नङा। बिटिसि सोरखारखौ लोरबां खालामनो हानाय गोहोआ जोंनावबो दं होननानै बुंथियो आरो बुंथिबावदि क'क्राझाराव गरखा गैयै मोनसेबो हा थानाय नङा। जेसेबां गरखाफोर दं गासैखौबो क'क्राझाराव लाबोगोन, बेनि उनाव नायगोन प्रमद बर'आ बिटिसि मावख'आव माबोरै थाङो होननानै हुमखि होयो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो सोंथि खालामबावोदि गरखाफोरखौ बिटिसिआव प्रटेक्टेड क्लास गनायथि होनो थाखाय प्रमद बर'आ एनअसि हरनायनि उनावसो आसाम सोरखारा थांखि लादोंमोन, नाथाय दिनै प्रमद बर'आ मानो इमप्लिमेन्ट खालामनो गिखो होननानै सोंथि खालामो। लोगोसे बुंथिबावोदि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सोरखारा थगायबाय, बेनिखायनो प्रमद बर'खौ सोरखाराव लाबोदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि सोरखारा 2 बोसोर बारलांबाय, 3 बोसोरावबो जेबो मावनो हायाब्ला 4 बोसोराव गरखाफोरनि फिननायखौ नायनो थाखाय थाग थियारि जा होननानैबो अल आसाम गरखा स्टुडेन्टस इउनियननिफ्राय हुमखि होयो। बोसोरनि जोबनाय सानाव आसामनि रायजो राजाफोरखौ दुखु मोनहोनाय आसाम सोरखारनि मोनसे थांखि। आसाम सोरखारा दिल्लीयाव केबिनेट जिरायनानै आसामनि 4 जिल्लाखौ खम खालामनो थाखाय थांखि फोसावबाय। जिल्लाफोरा तामुलपुर जिल्ला, जायखौ बावैसो सिगां बिटिआरनि गोदान जिल्ला होननानै फोसावदोंमोन, नाथाय बोसोरसेनि गेजेरावनो बिटिआरनि जिल्ला तामुलपुर जिल्लाखौ सिफायफिनबाय। दा तामुलपुर जिल्लाखौ बाक्साजों सरजाबसिगोन। बेनि अनगायैबो बिश्वनाथ जिल्लाखौ सनितपुर जिल्लाजों सरजाबसिगोन, हजाइखौ नगावजों आरो बजालिखौ बरपेटा जिल्लाजों सरजाबसिगोन। बेनि अनगायैबो आसामनि 14 जिल्लानि गामिफोरनि सायावबो सोलायनायखौ लाबोदों, जेरै मोनसे गामिखौ मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव दैथायहरदों। आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोदान थांखि फोसावनायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुंदों फैजों मिथिनानै लानि। बिथाङा बुंथिदों दि आसामनि इयुननि थाखाय हारिनि सार्थआव प्रसासन, हादर आरो सोरखारनि सार्थआव बे थांखिखौ लानाय जादों आरो माखासे समनि उनावनो मोजां समय नायनानै फिन बिजिरफिनगोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। लोगोसे बुंथिबावदों दि आसामनि 4 जिल्लाखौ सरजाबनायखौ लानानै गासैबो दुखु मोनदों, जायनाखि 1 जानुवारि 2023 निफ्रायनो रायजोआव बियाब दाफामनायनि खामानिया मावजागोन आरो बे समनिफ्राय लानानै बियाब दाफाम जाजासिम आसामाव जायखिजाया गोदान एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट दानायखौ भारतनि बिसायख'थि आय'गआ हेंथा होदों। बेराफारसेथिं बियाब दाफामनायनि खामानिया माब्लासिम थागोन बेखौ मिथिया, बेनिखायनो आसाम सोरखारा जि खामानि मावनो गोनांमोन आरो खामानि मावनो जि थांखि लादोंमोन बेखौ 1 जानुवारिनि सिगांनो मावबाय होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आरो माखासे समनि उनाव जिल्लाफोरखौ गथायनानै होफिनगोन होननानैबो बुंथिदों। गुबुन फारसेथिं आसाम केबिनेटआव आसामनि 4 जिल्लाखौ सरजाबनो थांखि फोसावनायनि उनावनो गोख्रों हेंथा होदों फरायसा आफादफोरा। आसाम सोरखारनि थांखिनि हेंथायै दिनैनिफ्रायनो गोख्रों सोमावसारनो खोथा होदों बजालि जिल्ला आसुआ। लोगोसे बिश्वनाथ जिल्ला आसु आरो आसुनि गाहायाबो बेनि हेंथायै गसंदों। रायजो राजाफोरनि गोबां बावसोमनाय आरो गोलाव सम सोमावसारनायनि गेजेरजोंसो जिल्लाफोरा दाफाम जादोंमोन होननानै खुद्रियो बिथांमोनहा आरो थाबैनो जिल्लाखौ रायजो राजाफोरनो गथायनानै होफिननांगौनि थाखायबो दाबि खालामो। बेनि अनगायैबो तामुलपुरखौ जिल्ला फोसावनाया बोसोरसे जायैयावनो तामुलपुरखौ सरजाबफिननायखौ लानानैबो दुखु मोननाय फोरमायथिदों कुमरिकाटा दखरा एबसुआबो। तामुलपुरखौ जिल्ला फोसावनायनि उनाव जौगानायनि खामानिया जागायजेनदोंल'मोन, बेयावनो तामुलपुर जिल्लाखौ सिफायफिनबाय आरो बेयाव राजखान्थिनि दाजाब दानख' थानो हागौ होननानै रायजो राजाफ्रा साननो गोनां जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। गोदान बोसोरनि थाखाय गोख्रों नेमखान्थि, जौ लोंनानै गारि सालायब्ला होनांगोन 10,000 रां जुरिमाना। गुवाहाटियाव फोसावदों बे गोख्रों नेमखौ। गोदान बोसोराव जाहाथे जाब्रबथाय जाया बेनि थाखाय ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्ट, प्रसासन आरो पुलिस जथायै सांग्रांथि होदों। जौ लोंनानै गारि सालायनायनि हेंथायै सिट बेल्ट एबा हेलमेट गाननाय, गारि सालायनायाव जाहाथे फन रायज्लाया, नांनायनि बारा लेरथाय जाहाथे दैखाङा आरो नांनायनि बारा जाहाथे सुबुं दैखाङा बेनि थाखाय सांग्रांथि होदों, नङाबा साजा मोनगोन। जौ लोंनानै गारि सालायोब्ला 10,000 रां जुरिमाना होनो नांगोन, हेलमेट एबा सिट बेल्ट गानाबा 1,000 रां जुरिमाना होनो नांगोन।
19 बोसोरनि उन्दैसिन लाइमोनफोरा गारि सालायनायनि नेमखान्थिखौ सिफायोबा बिमा बिफानि सायावबो राहा लानाय जागोन आरो आयेन सिफायग्राया ल' एनफर्समेन्टनिफ्रायबा 2 गुन जुरिमाना होनो नांगोन। गुबुन गुबुन जिल्लायाव जौ लोंनानै गारि सालायनायनि हेंथायै चेक पइन्टफोराव आनजाद नायनाय बायदियै चिरां जिल्लानि बिजनी पुलिस आरो चिरांनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट जथायै बिजनी भेट्टागाव तिनिआलि ओनसोलावबो जौ लोंनानै गारि सालायनायनि सायाव आनजाद नायनानै गोबां रां जुरिमाना बोखांनो हानायजों लोगोसे गुबुन राहाबो लानाय जादों। जेरै डकुमेन्टफोरखौ नायबिजिरखांनायनि उनाव गोबां गारिफोरखौनो बिजनी पुलिस थानायाव लांनाय जादों होननानै फोरमायथिदों। XNDBनि दैदेनगिरि बिनायजाब बिथांखौ गाग्लोबनायाव एबसुनि जाय मावथिफोरनि आखाइ दं बेनि सायाव डिसिप्लिनारि एक्शन लानो थाखाय एबसुखौ खावलायदों इउनाइटेड फराम अफ XNDBनिफ्राय। सनितपुरनि जौगाफुर गामियाव XNDBनि दैदेनगिरि बिनायजाबनि सायाव गाग्लोबनायखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदान्थे जानायनि सायाव इउनाइटेड फराम अफ XNDBआ मोन्नैबो हान्जाखौ खावलायदों दि ससियेल मिडियायाव गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामनाय सोगोमलायनाय आरो नेरलायनाय बेफोरखौ दोनथ'नांगौ मानोना बियो जोंनि बर' हारिनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय मोजां नङा होननानै बुंथि बिथांमोनहा। लोगोसेनो एबसुआ जाहाथे उननि समाव XNDBनि रावबो सोद्रोमा एबा दैदेनगिरिनि सायाव जाहाथे बेबायदि गाग्लोबा आरो सनमान होयो मानोना बर' हारिनि थाखाय XNDBनि बावसोमनाया खम नङा होननानै बुंथिदों आरो एबसुनिसिम खावलायहरबावदों दि एबसुनि जाय मावथिफ्रा बिनायजाबनि सायाव गाग्लोबदों बिसिनि सायाव डिसिप्लिनारि एक्शन लानांगौ मानोना गासैबो आफादफोरानो गाव गावबागावनि कड अफ कन्डाक्ट आरो डिसिप्लिनारि एक्शन थायो जाहाथे उननि समाव बेबायदि गाग्लोबनाय जाथाया जाफिना बेनि थाखायनो राहा लानांगौ होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसेनो बिनायजाब CCBAI आरो एबसुनि बिथांमोनहा जाहाथे गाव गावनि पजिशनाव थानानैनो आरो आफादनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपालखौ लानानै खामानिफोरखौ मावलाङो बेनि थाखायबो खावलायहरो XNDBनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबावदों दि सनितपुराव एबसुआ बनसु दानो होआ आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावगासिनो दंखायो होननानै बुंथिदों जाय दुखुनांथाव। भारतआ मोनसे सुबुंखान्थि हादर। भारतनि संबिधानाव दंखायो गोजोनै जायखिजाया आफाद दानानै सुबुंखान्थिनि गेजेरजों गाव गावनि मोन्थायनि थाखाय सोमावसारनो हायो। सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ XNDBनि एसिस्टेन्ट फाइनान्स सेक्रेटारि फिरफिला राभा बिथाङा रुंसारि जाबाय। सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम अफ XNDBनि भाइस प्रेसिडेन्ट आरो लोमस्रावनि अनसुलि बिसि फिरफिला राभाया हरनि समाव उदै सानाय बेरामजों बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथाङा इउनाइटेड फराम अफ XNDB सनितपुर जिल्लानि एसिस्टेन्ट फाइनान्स सेक्रेटारिमोन। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानायखौ लानानै गासैबो इउनाइटेड फराम अफ XNDBनिफ्राय दुखु मोननाय फोरमायथिदों। लोगोसे बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो बेनि थाखायबो अबं गसाइनिसिम आर'ज खालामो। गिबियाव गारि सालायग्राया हार्ट एटेक, बेनि उनाव लामानि जाब्रबथाय आरो सुबुंनि जिउ खहा। SUV गारि सालायग्राया हार्ट एटेक जानायनि जाहोनाव बासाव सौख्रांहैदों जाय जाथायाव सा 9नि जिउ खहा जादों आरो सा 29आ जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला जाब्रबथाया गुजरातनि नाबसारियाव जादों। सुरातआव जानाय प्रमुख स्वामी महाराज शताब्दी महाउत्सबनिफ्राय बासआ फैगासिनो दंमोन। बेयावनो उल्था दिगनिफ्राय फैनाय टयटा फर्चुनार गारिनि सालायग्राया गारि सालायफुबाय थानाय समावनो हार्ट एटेक जादों जायनि थाखाय गारिखौ सामलायनो हायाखै। बेनि उनाव गारिया डिभाइडाराव सौख्रांहैनानै डिभाइडारखौ बारलांनानै बासआव सौख्रांहैदों जायजों बासनि सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो फर्चुनार गारियाव थानाय सा 9नि मादाव सा 8आनो जायगायावनो जिउ गोमादों आरो सासेया खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गोब्राब थासारियाव दं होननानै पुलिसआ फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं बासआव थानाय सा 29 सुबुंफोरा जोखोम जादों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन, नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन। ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन। बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन। लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टि आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन। बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।